सारिकाहाम जत मीडियानि जे तांखांगनो तिनि जों त्रिपुरा भवनो और मीटिंग आसुलायखा दिल्लीआव YTF नि ति जों Youth त्रिपुरा फेडरेशन नि कायसा यूनिट खाजाखा दिल्लीआव बर बुस्कांनि सालो जेसिनि डिमांड गैया त्रिपुरालैनो तै तेबो चोबा करा खायतानि बुबा ग्रानो फान करा खायतानि बरबतिनि सिमि लगेरि थानाय अरनि सिं एग्जीक्यूटिव कमिटी बो चंजाखा समखना डिस्ट्रिक्ट कमिटी नि लगी कना बुंनि दिल्ली यूनिट नि बो लिस्ट नखनाय ओंखाय ताई अजागनि जत आदं रगनो YTF नि जे चंजांनाय रगनो आं कंग्रेचुलेशन्स रुओ हायदि ताई बंनो लगी खाय फानकरा के सामतांनाय बगै बुगारनो ते फानकरा खायना बगै ताई गेदा त्रिपुरालैनि चबाबो जों जतन थानचाकाय तेबो चबकरा खायना बगै बर जतनो लगी YTF कमिटी दिल्ली यूनिट का हमने बेला हमबायगुरि एन प्रॉब्लम खायनि बेला हमबाय लेखे हमबाय दिनैजों प्रब्लेम दिल्लीआव गय खायनाय साम खायनाय बावनाय जत फाइमाया फानो जे फायनाय दंबाय जों बुस्कांबो जोंनि ग्रेटार टिप्रालेन्डनि चबानो जोंनि नेशनल कैपिटल तेबो जों फोकास खायनायनि बागै जों गायसा YTF यूनिट खुलायखा कमिटी खालायखा ओ कमिटी जोंनि YTF डिस्ट्रिक्ट कमिटी नि इक्विपमेन्ट पावर नाय तानिके दिल्लीआव जे तंनाय रक जोंनि बुस्कां फायनाय सालो जों दिल्लीआव चबा खायफैफ्रो हे बरनि अनेक चबा सुनांगो भूमिका दंगो बर जोंनि त्रिपुरा हास्टेनि गोबांमा फायनाय दिल्लीआव जागासिया ननि हाफारसिया माहायरो गोबांमा फायनाय रनो चबा मानि लगेवा तेबो बरनि चामुन नमुन तंमुन बर तंजानाय माहायरो एनाउन्स खायनायनि बागै बेलायके बरनि भूमिका कतर हानि बागै जों फार्स्ट दिनै दिल्लीआव YTF नि कायसा यूनिट कमिटी फर्म खायलायखा मोनसे प्रेसिडेंट साइखानखा दैसिंगो खाना त्रिपुरा हास्टेनि जत डिस्ट्रिक्ट कमिटी न डिक्लेयर खायमानि लगे लगे दिनैनि दिल्लीनि जे यूनिट कमिटी नबो डिक्लेयर खायदों